खुलुमबाय बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय। नोंथांमोना थाम्बनेइलाव नुखादों जानो हागौ। बियो जाहानिनो आदा जायोमोन आरोना दानसोरां नार्जारिया। जाहा आइनि बिब'नि फिसाज्लामोन। बियो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरायसरनि 3 नं बालाबारि गामिनिमोन आरोना जायगानिमोन। माने गवायाव जानाय वाक' इन्डियान किक बक्सिं चेम्पियनशिपआव माने देरहाना फैनो हादोंमोन आरोना विनार माने गल्ड मेडेलिस्ट जाना फैनो हादोंमोन। आदाया माने बैसोआव आंनिख्रुइ एसे गिदिरमोन आरोना, ओमफ्राय फरायनायाव गासैबो समानमोन जों। ओमफ्राय दा बिदि माने गैला होनना बुंनायखौ खोनानानै माने जोबोद दुखु नांदों आरोना। दा माने बिसास खालामनो हायाखै, बिलिभ खालामनो हायाखै गैला होनना बुंनायखौ। आंबो दा थांनो हाथ'वाखै बिसोरनि न'खराव। माने आंनि न'आ गोजान जायो नालाय, आंनि उदालगुरि बिसोरना बाक्सा। माने आंहा एग्जाम सोलिगासिनो दा बिनि थाखाय थांनो हायाखै। थेवबो माने आङो न'खराव माने कल खालामनानै माने खबरफोरखौ लागासिनो। माने आंबो थांनो हायाखै नालाय जोबोद दुखु नांदों। दा गासै न'खराव बिब' सानै दङ। बिब' सानै हाबा जाबाय, ओमफ्राय बिनानाव सासे आरो आदा, ओमफ्राय आरो बिमा बिफामोन आरोना। ओमफ्राय बिफायाबो बेरामजों गोग्लैना थाबाय थायो। फिसानि न'खरनि माने थासारिया जोबोद गाज्रि आरोना, रां रुफायावनो जा। माने बेनिखायनो माने नोंथांमोना जि हायो एफा एनै रांनि मदद खालामनो थाखाय गासैखौबो माने खावलायनाय थाबाय। जि हायो एफा एनै थाइसे थाइनैबाबो। माने आदाया देरहानानै फैबाय थादोंमोन आरोना, ओमफ्राय ट्रेनाव लामा गेजेरावनो माने खिनाय गोबानाय जाबाय जानानै ओमफ्राय हरावनो माने हस्पिटालाव एडमिट खालामनांगौ जादोंमोन। ओमफ्राय बे हस्पिटाल खाथियावनो माने जाहा आइनि बिब' सासेबो आरोना बेयाव खामानि मावनो थायो। बेबो आयंआबो माने बे जा आदाखौ लाखिनाय जायगा बेयाव फैबाय। फैनानै माने बे समाव आदाया एसे मोजाङैनो दंमोन आरोना। ओमफ्राय दसे थानानै माने आयंनिफ्राय दै गरदसे लोंनो माने बिबाय आरोना आदाया, ओमफ्राय लोंबाय। लोंनानै दसे थानानै माने बेलासिनि 3 बा 4 रिंगासोआव माने जोबथाहांबोबाय आरोना। माने आङो थुग्रासे भिडिअ क्लिप नोंथांमोननो दिन्थिनो सानदों। माने होननाय बायदिबा दा आदानि गोथै सहखौ फ्लाइटजोंसो लाबोगोन होनना बुंदों आरोना, दिनैसो लाबोगोन। गुवाहाटिसिम लाबोगोन होनना बुंदों। ओमफ्राय गुवाहाटिनिफ्राय न'सिम एम्बुलेन्सजों। खोनानाय बायदिबा आदाजों लोगोसे आरो सासेबाव देरहानो हादोंमोन। बेबो माने उदालगुरिनि होनना बुंदों, नामखौ बावबाय। माने बेबो जोबोद माने गाज्रि थासारियाव दङ होनना बुंदों आरोना। बिथांनि थाखायबो आर'ज खालाम जाहाथे बिथाङा थाबनो मोजां जायो। ओमफ्राय दाथ' मा बुंबावनो होमबा, जानांगौ जि जानांगौ जाबाय। दा बेनिखायनो नोंथांमोनाबो जि हायो एफा एनै मदद खालामदो। आरो गसाइनिसिम मोनसेल' आर'ज थाबाय, जाहाथे आदाया जा सोरगोआव आलो गोजोनै थाहैथों।